दिनै आंहा मोनब्रै प्रग्राम गायोबा जोबसिगोन आरो बेवहाय आं नुदों आं एबार रायजो राजाफोरजों सावरायदों गाहायाव थांनानै मिटिं खालामदों आरो जेरावबो नुदों जे गुबुन गुबुन दोलोखौ गाज्रि मोनग्रा गासैबो भटआ इउपिपिएलनियाव फैगोन आरो इउपिपिएलखौ गाज्रि मोनग्रा जेबो रावबो गैया साफा सानै गोजौनिया ओरै बारलाय बहा पावार मोनगोन बहा फैसा मोनगोन बिदि सोलिबाय थादों किन्तु इउपिपिएलजों जाय दङ बेथ' दंखायो इउपिपिएलआ आरो गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय ज' जानानै 25 to 30% भट मोननो थांगासिनो दङ दा नंखायनो आं बुंदों जे 15 समष्टिनि मादाव जोङो 10 निफ्राय 12 समष्टि देरहागासिनो दङ आरो 18 समष्टि हमोबा बाहेरावबो मोनथाम दङ जों 13सो समष्टिखौ जों देरहागासिनो दङ जिहेतु नोंथाङा दहाय बिबुंथियाव लाखिदों दि सिगिसुखौ खालामनाय मोनसे थासारि सोलिदों नामा राजखान्थि जेराव थांदो बेयावनो बुंदो जे आइजोफोरखौ अरुणोदय दानगोन होननानै सिगिदों मायबा आसनि होआ होननानै सिगिदों दा आसनि होआ होनबाथ' बिनो सोर भट होनो अरुणोदय दानगोन होनबा सोर भट होनो दा बेखौ दाननायनि सिगाङावनो फेजेनना दोनबानोथ' लेथाया जोब्बायना दा ओंखायनो आं बुंदों जे आइजोफोरा गिनो नाङा जे आरो चिराङावथ' एबार कमन मेननि पावारखौ नुनो थांगासिनो दङ साफा सानै लिडारफ्रा ओरै जादों किन्तु कमन मेन जायखौ साधारन मानसि होननानै बुंदों जोंनि आइ आफा रायजो राजा बे चिराङाव सिडलियाव थांखि लाबाय जे इउपिपिएलखौनो देरहाहोगोन रन्जित बसुमतारी बिथांखौनो देरहाहोगोन थांनाय 5 बोसोर इएम थानाय समाव गोबां खामानि बिथाङा मावदों रायजो राजानि थाखाय दा बेखौनो दिनै रायजो राजाफ्रा खाबु मोनफिनदों थांनाय बिटिसि इलेक्सनाव खाबु मोनाखैमोन जिहेतु बिथाङा बिनि बिजाथि नङामोन दा बिथाङा बिजेथि जानाय लोगो लोगो फिन खाबु मोनदों रायजोफ्रा पुरा भट होगोन 25,000नि बांसिन भट मोननानै रन्जित बसुमतारी बिथाङा दिसपुराव थांगासिनो दङ सिडली ओनसोलनि आरो बर' माहारिनि खामानि मावनो थाखाय बिपिएफ दोलोआ बुंदों दि नोंथांमोना बिसायख'थिनि सिगां मोनफ्रोमबो रिजनाव देरहायो नाथाय रिजाल्टनि फिथाइनि उनाव नोंथांमोना जेनो बिथांमोननि सानखान्थिया गासिबो फेलार होननानै एबार नुगोन बिथांमोना बुंनायावथ' गासैखौबो बुंनो हायो किन्तु एबार नुगोन एबारनि रिजाल्टनि उनाव आं बिथांमोननि बाथ्राखौ बुंगोन थेंक इउ माने ओरैनो बार बारबाय थायोब्लाबो बिफांनि बिलाइ गोरानफ्रा सिरिबाय थायो बारहुंखा फैयोबा गोथां बिलाइफ्राबो सिरियो बिनि ओंथिया बे नङा जे बिफाङा थैगोन बिनि उनाव गोदान बिलाइ ओंखारो स' दालाइ मोनसे गानायजों बिलाइ गांनैसो सिरिनायजों बिफाङा थैया बिफाङा आरो गोख्रोंसो जायो दा इउपिपिएल होननाय बिफांखौ 2015 मायथाइयाव सासे बर'नि सानसुमै साननो हनो गोरों दैदेनगिरि लिरगिरि खन्थाइगिरि बेसेबांबा गोलावसिम साननो हाग्रा इउजि ब्रह्म बिथाङा बे इउपिपिएल दोलोखौ दादों जौ सेरेब सादा बिरि जाग्रा मानसि नङा 24 घन्टा हारिनि सानग्रासो स' इउपिपिएल होननाय बिफाङा एसेबां गोरलै नङा आरो बेवहाय फैनानै 2020आव जों खामानि मावदों रोंगोरा नार्जारि जयन्त बसुमतारी आं फैदों दिनै दिपेन बर' बिथाङा फैदों दा नंखायनो बियो लासै लासै नुलांगोन जे इउपिपिएलआ बोरै खामानि मावो थेंक इउ दा बेथ' थैगोन होनना बुंनायाथ' बे गाज्रि बाथ्रासो दा जोङो फुंनि मोनानि इसोरखौ फोथायो बयनिबो थाखाय आर'ज गाबो दा राजखान्थिनि थाखाय बिथाङा सोरबा मानसिखौ थैनायनिबो जुदि सिगियोबा बेथ' मोजां बाथ्रा नङा जोंथ' बुङा बेखौ राजखान्थि खालामग्रा मानसिया थैयो नामा दा बेफोर बाथ्राया राजखान्थियाव बिथांमोना एक्सट्रिम लेभेलनि बुङो किन्तु बिथाङाथ' बुंदोंमोन नङा आंनि बिसिया मालाबाबो इलेक्सन गेलेया नायबायल' था जाम्बाफोर होननानै नङा होमबा बेबो सैथो जाबाय नङा होमबा ओंखायनो नायबाय था गासैबो